Sunilpur Jilla Bakho Gautamni Jisethi Saurema Juthumani Som Neibe Sa Kailazuni Biyani Sangam Sangam Gehelau Patharau Pungai Be Saurami Juthumani Somau Dinai Raja Raja Alpha Bida Pumbai Rabda Biarnikai Nujati Pinamai Aros Kati Denga Fasir Baivatu Bathori Raije Raja Prene Dohai Dohai Diapa Isher Boroni Dharam Sidinaya Dharani Tiya Gausa Gausi Zanamai Kanamai Apai Isher Berai Batau Bida Fungai Gejerau Bibo Binanauni Gejerau Be Gausa Gausi Janaikau Maborai Khausi Khalambawno Abagan Janglai Dohai Dohai Diapa Isher Berai Batu Dulai Batho Gauthama Nara Natha Naja Baidengsi Apa Isher Berai Batu Boroni Gausa Gausi Dharamni Tiliyaw Gausa Gausi Janaikau Khausi Khalamno Takai Dohai Dohai Jengbo Sunilpur Jilla Dulai Batho Gautamni Dalai Afad Jananai Najadeng Najabaideng Apa Isher Berai Batu Boro Harikau Batho Dhoromawno Khausi Khalamno Takai Dularai Buhumau Gereemsa Hari Mahore Sinaiki Hono Takai Joंबो नाजादों दिनै जों Sunilpur Jillayaबो Dohai Dohai Diapa Isher Berai Batu Moनफ्रोमबो Gautamनो मोनफ्रोमबो आफादनो बोर सारस्रि हरनांगोन Dohai Dohai Di Dauri Afad Laइमोन Afad Maइनाव Afad Gaगि Afad Harimu Afad दानानै बर' हारिखौ फोसाबनो नागिरदों जोंलाय बर'नि राव थुनलाइ हारिमु आसार खान्थिखौ फोसाबनो जौगाहोनो नागिरदों बुहुमाव फोसावनो नागिरदों जोंनो गोहोफोर सारस्रि हरदो Dohai Dohai Diapa नोंनि सेराव खर' गंलायै गिबियावनो आर'ज गाबहरनाय जाबाय Dohai Dohai Diapa Isher Berai Saurema Juthum Sanni Habaफारि लानानै खुंनाय दिनैनि साना नैथि सान मैयानिफ्राय लानाय मंगलबार आरो बुधबार मैयानिफ्राय खुंनो लानाय दिनैनि साननि सेथि हाबाफारि आर'जनि हाबाफारिखौ सामलायलांनो हानाय मानगोनां सामलायगिरि दैदेनगिरि Sunilpur Jilla लाइमोन आफादनि लेङाइ नेहाथारि मानगोनां बिथां दैमालु बसुमतारी आरो लोगोसे Sunilpur Jilla लाइमोन आफादनि रां बाख्रि मानगोनां बिथां मुस्रि सान्थौ बर' बिथांमोननि सिगाङाव खुलुमनाय थाबाय लोगोसे Sunilpur Jilla बाथौ गौथुमनि गाहाय दौरि लेङाइ दौरि आसारि गोथारि दौरि दौसि आरो
गुबुन गुबुन बियाबनिफ्राय सफैनो हानाय गोथारि आसरि दौरि दौसि नोंथांमोननिसिम गिबियावनो आङो सिबिनाय खुलुमनायखौ गिबियावनो बावहरग्रोनाय जाबाय। सनितपुर जिल्ला माइनाव आफादनि आफादगिरि, लेङाइ आफादगिरि आरो नेहाथारि लेङाइ नेहाथारि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि आरो गुबुन गुबुन बियाबनिफ्राय सफैनो हानाय माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि, गामि आफादनि माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि नोंथांमोननिसिमबो आं सिबिनाय खुलुमनायखौ गिबियावनो आङो मान बावहरनाय थाबाय। आरो लोगोसे जोंनि सनितपुर जिल्ला बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि, गाहाय आफादगिरि लेङाइ नेहाथारि, लेङाइ आफाद गुबुन गुबुन बिबानाव थानाय जिल्ला गौथुमनि गासै बिबानगिरि नोंथांमोननिसिम आं सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। लाइमोन आफादनि बिबानगिरि, आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोननिसिम आं खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। मैयासो दाजानाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बिबानगिरि, आफादगिरि नेहाथारि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोननिसिमबो सिबिनाय खुलुमनायखौ आं गिबियावनो मान बावहरग्रोनाय जाबाय। आरो बावैसो दाजादों जों दाथारनांगौ सनितपुर जिल्ला दौरि आफाद, आङो गिबियावनो सनितपुर जिल्ला दौरि आफादनिसिम आङो सोद्रोमा नोंथांमोननिसिम आङो खुलुमनाय थाबाय। बिदिब्ला रायजो राजा नोंथांमोन, दिनै जों मोनसे आयदायाव फैदिनि। आरज लायोबा मोनफ्रोमबो सेमिनाराव आरजनि गेजेरजों मोनसे जों आयदा लानानै बोसोन होनाय जायो। दिनै मोनसे आयदायाव बोसोन होनो लानाय जादों बाथौ धोरोमा आरजनि गोहो। बाथौ धर्म आरज शक्ति अर्थात बाथौ धर्म कीर्तन शक्ति, बे आयदायाव बुंनो लानाय जादों। बाथौ धोरोमाव आरजा जोबोद शक्ति दं, जोबोद गोहो दङ। बाथौ धोरोमाव बाथौ थानसालिया जोबोद गोहो दङ, जोबोद पावार दङ। दुलाराय बुहुमाव बाथौ थानसालि लुनायनि गेजेरजों, दिन्थिनायनि गेजेरजों बुहुमनि मानसिखौ जोङो सोमोनांहोनो हादों, सिनायहोनो हादों। बाथौ थानसालिनि गेजेरजों बाथौ थानसालिखौ बर' हारिनि मोनसे गोहो, बर' हारिनि मोनसे पावार, बेखौ जोङो जेसेबां हागौ एसेबांनो जोङो बानायनांगौ, लुनांगौ। आरो बाथौ थानसालियाव जेसेबां हागौ जोङो गाजा गोमजा लैहोर बाथौ आरज गाबनांगौ। मैया हाग्राजुलि बियाबनिफ्राय मोनसे बाथ्राखौ उत्थापन खालामदों। हाग्राजुलि बियाब दौरि आफादनिफ्राय जोङो सेमिनारावनो जा, डेलिगेटआवनो जा, गेवलां मेलावनो जा, जों मानो आरजखौ मानो गाहाय खालामा? जों मानो आरजखौ मैख्य खालामा? जों मानो आरजखौ प्रधान खालामा? जों मानो अनलि रंजानाय बाजानायखौल' जों मैख्य खालामो? जों मानो प्रधान खालामो? जों मानो मोसानायखौ नुब्लाल' मानो जोङो दों मानो लोब लैहोर जों होसोलाङो? जेब्ला जों बाथ्रा सावरायो अब्ला जों मानो जोङो गोसो गुदुं जानानै मानो खोनासङा? मानो जों ध्यान होआ? दा बेनिखायनो जोङो मावफुं आफादानो लाया मानो, गेवलां मेलानो लाया मानो, डेलिगेटआनो लाया मानो, गेजेर आरज गाहाय जानांगौ, आरज प्रधान जानांगौ होननानै गुबुन बियाबनिफ्राय
डिमान्ड फैदों आरो बेयो मोजां लैखोन मोजां बेयो प्रस्ताब जोङो ट्रेडिसनेलखौ गोसो होनांगौ दोरोङारिखौ गोसो होनांगौ परम्पराखौ जोङो गोसो होनांगौ जों बांसिन मडार्नाइज जालांबाय थायोबा गुस्लायलांबाय थायोब्ला जानाय नङा बेनिबो स्टेज दङ बेनिबो जायगा दङ गोबां जायगा दङ दोरोङारिखौ दोरोङारिखौ लाखिनांगोन परम्पराखौ परम्परायाव लाखिनांगोन बा आधुनिकखौ आधुनिकआव लाखिनांगोन आरो जोंनि बे खुगा मेथाइखौ खुगा मेथाइनि जायगायावनो जों लाखिनांगोन आर'जखौ आर'जनि जायगायावनो लाखिनांगोन धोरोमखौ धोरोमनि जायगायावनो लाखिनांगोन दा बेनिखायनो आर'जखौ जोङो जेसेबां हागौ जोङो पेन्डेल गावसाजासिम जोङो गासिबो रायजो राजाया स्टेजनि मानसियाल' खननो नङा रायजो राजाया गासिबो मोनसे सुरावनो जोङो आर'जखौ खननो हानाय जानांगौ खननो हाजोबथारो जों खननांगौ आरो खावलायबाय दा गेवलां मेलाव दायो जागोन गेवलां मेलाव जोङो गेवलां मेल जागोननि सिगां जों दोंसे आर'ज लागोन आरो सारा रायजो राजा लाख लाख रायजो राजा बे दोंसे आर'जखौनो बयबो अख्रां गोमसारजासिम जोङो खननांगोन आरो खननाया मोजां बे जाबाय आर'जनि गोहो आर'जनि शक्तिखौ बेबायदिजों होनाय जायो आरो बेबायदिजों होनाय जायो जों दिनै सनितपुर जिल्लानि जानानै बे बेसेबां रायजो राजाखौ लानानै जों आर'जनि गोहो होनो नागिरदों एसेबां गुवार एसेबां आनसलिक जिल्ला जानानै बेसेबां गंसे थानसालिनि बुङासै बे जोंनि थाखाय मोजां लैखोन नङा दा बेनिखायनो आर'जनि गोहो आर'जआ जोबोद गोहो दं जोबोद पावार दङ जोबोद गिदिर गोहो दं आं बे गोहोखौ खिन्थानो नागिरदों बोराइ बाथौआ बे गाव जि गोसो बेखौनो बे खालामनो हायो जि गोसो बेखौनो सोरजिनो हायो आरो बोराइ बाथौनि गोसो बायदियैसो बे मुलुगखौ गाव सोरजिदों रावनिबो गोसो बायदियै सोरजियाखै आरो बे बार हा दै सान अख्राङा बोराइ बाथौनि सोरजि बोराइ बाथौनि गोहो आरो बिनि गोसो बायदि बियो सोरजिजानाय आरो बिनि अनगायै अनजिमा गैयै बिफां लाइफां अनजिमा गैयै जिब जिबि एम्फौ एनला मिथायाव थाग्रा हासिङाव थाग्रा अर्थात बे मर्तआव थाग्रा पातालाव थाग्रा माने हायाव थाग्रा दैयाव थाग्रा पातालाव थाग्रा जेसेबां बिरग्रा मानबायग्रा आरो सानस्रिग्रा जेसेबां जिब जिबि दङ बे बोराइ बाथौनि सोरजि आरो बोराइ बाथौआ बेखौ सोरजिदों थिग बेबायदिनो जोंनो मोनफ्रोमनोबो साफ्रोमनोबो मोनफा मोनफा जोंनो मा होदों जिउ होदों बे जिउनि दैदेनगिरियाबो बोराइ बाथौआनो आरो जोङो बे बुहुमाव मानसि हारिया मानसियाल' नङा जाय जोनोम लायो जायहा जोनोम दङ बेहा थैनायबो दङ जायहा जोनोम दङ बेहा थैनाय दङ सानसे थैखानांगोन बुहुमाव रावबो अरायनि थाखाय फैयाखै दा बेनिखायनो जोङो बे साननैसोनि थाखाय
ब्लाबो जोङो बे बुहुमाव फैदों जेला आरो बेबो जोङो मानसिनि कुलाव जोनोम मोनदों जेला मानसिनि कुला मानसिनि ससाइटिया मानसिनि समाजा बेयो गुबुन समाजनिख्रुइ एसे जौगानाय दावमा दावसानि समाजनिख्रुइ जौगानाय मोसौ मोसानाय समाजनिख्रुइ जोंहा जौगानाय एम्फौ एनला समाजनिख्रुइ जोंहा जौगानाय जोंनि समाजा एसे जौगानाय मानि थाखाय जौगानाय होनोब्ला मानि थाखाय जौगादोंब्ला मानसिनि एसे गियानखौ एसे बारा होदों आरो बेखौ जोङो भाग्यबान होननानै सानना लानांगोन बे गियानखौ गुबुन गुबुनफोरनो जेसेबां होदों बेनिफ्राय बांसिन मानसिनि गियान होदों मानसिनि एसे बांसिन गियान होनाय जादों बेनिखायनो मानसिया साबसिन हामसिन सोदोमस्रि सोरजिनानै लादों सभ्यता सोरजिनानै लादों मानसिया मोजां मोजां जोनोमनि आसार खान्थि सोरजिनानै लादों मानसिया मोजां मोजां हाबानि आसार खान्थि सोरजिनानै लादों थैनायनि आसार खान्थि सारादुनि आसार खान्थि फोरबोनि आसार खान्थि दुखु दाहानि समाव गाबनाय आसार खान्थि बेबायदि जोंहा मोजां मोजां खान्थि जोङो सोरजिनानै लानो हादों जोङो बिराद मोजां मोजां सोदोमस्रि सोरजिना लानो हादों जोङो खुन्दुं लुनानै जि दानानै जोङो गोजांनायनिफ्रायबो जों बारग'नो हाबाय लाजिनायनिफ्रायबो जोंनि सभ्यतानिफ्रायबो जों बेखौ रैखाथि होनो हाबाय गियानखौ जों सुबुं हारिया मोननाय जादों जोङो ओरैबायदि मोजां मोजां जोङो न' लुना लानो जोङो रोंनाय हारि समाज आरो ओरैबायदि मोजां मोजां खान्थि ओरैबायदि मोजां मोजां जोङो हारिमु सोरजिनानै लादों बाथौ हारिमु बे बाथौ धोरोमा जाबाय बर' हारिमु जों बर' हारिमु जों बर'फोरा सोरजिनानै लादों ब्रिटेन इउर'पियानफोरा ख्रिस्टियान हारिमु सोरजिनानै लादों ख्रिस्टियान कालचार सोरजिनानै लादों आरबियाफोरा माने आरबिकफोरा आरबनि मानसिफोरा आरबिक कालचार माने इस्लाम कालचार सोरजिनानै लानो हादों दिनै भारतनि आर्य एरियान जातिफोरा दिनै बिथांमोनाबो हिन्दु कालचार बिथांमोना सोरजिनानै लादों आरो बिनि गेजेराव गोबां दालाय कालचार दङ जेरै ब्रह्म कालचार सत्संग कालचार आरो जोंनि खाथियावनो दङ माने शंकरीय कालचार शंकरीय धर्म सोरजिनानै लादों आरो बे कालचारनि गेजेरजों मोनसे मोनसे समाजखौ दैदेनलाङो स्र' स्र' थख' साखोन सिखोन आरो अराय थार गोथार सैथो अहिंसानि गेजेरजों दैदेनलांनो थाखाय मोनसे मोनसे समाजनो मोनसे मोनसे कालचार नांगौ जायो मोनसे मोनसे आं धोरोम बुंनो नागिराखै धर्म बुंनो नागिराखै आं कालचार बुंनो नागिरदों आसलथे कालचारसो मेगनजों नुनायखौ कालचारखौ बुङो आरो मा बुङो मेगनजों जायखौ नुयो बे कालचाराव गोग्लैथारो जायखौ मेगनजों नुवा बेसो आसलथे आसल धर्मआ जाबाय निराकार जे मानसिखौ सहाय खालामनाय निदानाव दुखुआव आफोदाव खैफोदाव मानसिखौ बिपदाव सहाय खालामनायासो धर्म नालाय बेसो आसल धर्म आरो बेखौ मेगनजों नुवा नों अराय थार सैथो बाथ्रा बुंनाय सैथोआ आकार गैया आरो बेसो आसल धर्मआ गोथार आरो नोङो अराय रावखौबो हिंसा खालामालासिनो रावखौबो निन्दा खालामालासिनो रावखौबो मुगैयालासिनो अराय अहिंसानि गेजेरजों नों सोलिनाया एम्फौ मासेबो बुथारालासिनो नोङो अराय अहिंसानि गेजेरजों सोलिनो हानायानो आसल धर्म अहिंसाय परम धर्म होनदों जायखौ अहिंसायानो गिदिर धोरोम
धर्मनि आसल गुबै धर्मआ जाबाय सैथो गोथार आरो अहिंसा आरो बिपदाव मानसिखौ सहाय खालामनाय खैफोदाव मानसिखौ बासायनाया गुबै धोरोम नाथाय जेरै गिर्जा मस्जिद जेरै सत्संग बिहार नामघर पत्र जेरै ब्रह्म मन्दिर जेरै बाथौ थानसालि बेफोर मोनफा मोनफा आदबनि मोनफा मोनफा देशनि मोनफा मोनफा ससाइटिनि मोनफा मोनफा नेशननि मोनफा मोनफा जातिनि बे कालचार आरो मेगनजों नुनाय मात्रमै कालचाराव गोग्लैयो आसार खान्थिया कालचार आसार खान्थि नेम निति आरज गाबनाय बेनि दामनाय देनाय बावनाय थिनाय बेनि फोरबो फालिनाय जोनोमनि आसार थैनायनि आसार हाबानि आसार बेफोर गासैबो फोरबोनि आसारफोरा आरो बेनि सिबिनाय बेनि मठ मन्दिर जेसेबां दङ बे जाबाय हारिमु बाथौ मन्दिरा जाबाय बर' हारिमुनि बेयो बिथा बाथौ धोरोमा जाबाय बर' हारिमुनि गुदि बाथौ धोरोमा जाबाय बर' सोदोमस्रिनि बिथा बाथौ धोरोमा जाबाय बर' हारिमुनि बाख्रि बर' हारिमुनि बाख्रि आरो बाथौ धोरोमा जाबाय बर' सोदोमस्रिनि गुबै बिथा बर' हारिमुनि जोनोमगिरि बर' हारिमुनि फुंखा बाथौ धर्म हচ্ছে बर' সভ্যতার মূল ভিত্তি বাথৌ religion is the main pillar of the Bodo civilization Bodo civilization ni the main pillar মানে গুবই বিথা বাথৌ ধৰ্মা বড়োসকলৰ বড়ো সভ্যতাৰ মূল ভিত্তি হৈছে বাথৌ ধৰ্ম আমি বড়োসকলক যদি আমি বুজিবলৈ হ'লে বড়োসকলক চিনি পাবলৈ হ'লে আমি বড়োসকলৰ কৃষ্টি আৰু সংস্কৃতিৰ সম্পৰ্কে আমি বিচাৰিবলগীয়া হয় আমি যদি বড়োসকলৰ সম্পৰ্কে জানিবলগীয়া হয় তেতিয়াহ'লে আমি বাথৌ ধৰ্মৰ পৰাই